हारा बाजैया फैफिनबाय होनलाय? औलै फैफिनबाय दाखालिहाय। फैफिनबाय आराम जाबायना दे। आं फैलासो नंलाय लांदोंमोन नोमबाजैखौ फैथारबायसो फाग्लिया। फाग्ला नोंबो हिनजावजों खारदाव जाबाय थायोब्रा। आखलानो गाज्रिथारदां साला गावना। नोंबो आंखौ गाज्रिसो नुबाय आरो होमबा। जोंना नोमबाजैयानो रांखिनिद्रायलै फंबाय। राया सानबाबो रायफ्लाङो। बोरमा अमाफोर बायदि फानजानायब्ला फाननानैसो गोदान लाफिनसिगौमोन आं फंबाय। मानोब्रा मानो? माथो होनबावनोब्रा आंबो हिनजाव रांखिनिजों थानानै रांखिनासो जाबाय रांखिना। दे आदा होमबा आं नोंखौ मोनसे आइडिया फोरोंसै आं। मा आइडियाब्रा बेलाय? हिनजावनि दख'ना सुना होग्रा जादो आदा हिनजावनि दख'ना। होमबानो बाजैया नोंखौ रायनाय नङा नोंखौ जा अनगोन बाजैया। फाग्ला दा फोरोंलै आंखौ हो। खारनोबा खारथ्रायथोंलै होमबाबो दख'ना सुबा आङो। थौ गारिफ्रा मोजाङै सालाय माब्रा खरानो। गारिखौलाय खरा सालायगासिनो दंनाब्रा। आयौ साहायाबो गरम सायाव गरम उखुन्दै खुलायलायनाय माब्रै लोंनांगौ जाखोसै। साहायानो गुदुंद्रायथारो बोरै लोंनांगौ जाखो दे। जाग्राबो गुदुं साहाबो गुदुं बोरै लोंबावनांगौ जाखो होमबा। दानो खामब्रबलाबायबा ओंखामफोरखौसो जानो हानाय नङाहाय। माथो खालामबावनो दे दालाय होफैखाबायबो दसे सुनानै जानोसै लोंसै। आब' दहायनो नुदोंना नुवाखै आं गस्ला बायबाय थानायाव सासे सेंग्राया मेरगम गम नायबाय थानाया रागानो जोख्रांलाबायसो गोसो जाखादाहां सिख्ला नुफेरै बायदि नायनाय। है जाबि बेखौ रागा जोङो नामा सेंग्राफ्रालाय सिख्लाफोरखौ नायखायोना। नोंगौथ' आरो सोरबा सेंग्राफ्रा सिख्ला नुफेरै बायदि बिराद नायखायो। बांद्राय नायोबा जानोसै बायदि मोनलायलाङोहां। क'क्राझारखौनो दिनै माबा आलदा मोनफैथारदां। आगोल फैबा बिदि नङामोन गोबावसैमोन नालाय फैयैयाबो सोलायजोबथारबाय माथो। दालाय सिगांनिया बहा थाबावनो आगै सानफा मुंफा सोलायगासिनो बोथोराबो एरै मानसिफ्राबो एरै। दे माबार लोंदो लोंजासिगोन बे थांसै माबार। दुथुमाय आगै माबा जाबावो नामा बुंद' माबा जाबावोबा बिहरखानोसै आं। नांला दे आब' बेखौनो जानोसै। आब'आ आंखौ बिराद अनमारोथ' बेबायदि अनसुलि बिब' गैया। जेरावबो नुवाखै आं आब' बायदि आंखौ अननायखौ। दुथुमाय माखौ सानहाबबाय थाखो जादो दे थाबनो। आब' जागोन दे। सिखिरि न'आव दंना गैयाब्रा सिखिरिमोनहालाय? आयौ हाबाब एन्जरसो माथो एफा गोबावनि उनाव दिनैसो फैनो रोंबाय नोङो। हाबावाथ' थाङामोन मानसिखौनो नुयैखायनो बावबायसोमोन आंहा। आब' ससे बाजै ससे। मा फाग्ला मानि बाजै जालाबायखो आंहालाय? जायोलै बिदाफोर गोनाङावलाय बिदायानो सानै दं आंहा। आंहानि सानै बिदा बुजिलायखो नोंहालाय नोंना बिदा सासेल'सो नंखाया होमबा? सानैब्रा सानै बाजै ससे आब' ससे बे आयंनि फिसाला आदा मेरगमालाय मानसिखो। होमबाबो नोंना बिदाया सासेल'सो बेलाय नोंमायंनिसो फिसाला दा। होमबाबो रोदानिब्रा जोङो थै मोनसेनि बाजै ससे आब' ससे। ए नोंगौ? फार्स्ट सिखिरियाव फैखांदों सिखिरिखौ नायनो लुबैदोंमोनलै। आयौ हाबाब सिखिरिखौसो नायनो लुबैनानै फैदों आरो नों होनबा जोंहानाव। बेरायथावथाव फैबाय आरो सिखिरिखौबो नायनो नुयैया गोबावसै नालाय। गैयाहाय मा सिखिरिया न'आवनो थायानो बांसिन बेरायहैबाय थायो। मानसियानो देवानिथार नामाब्रा? औहाय जोंना सिखिरिया बिराद देवानिथार। नायनो लुबैनानै फैबा बिदिनोलै लोगो मोना। दे मालाबा नायफैफिनदो दे हनै न'आवनो गैया। आयौ गथ'फ्रानो मा साइसनि जालाजोबखोथाय आं हागारलाहाय। बे सिरिनि गथ'फ्रा माबायदि होमबा माबा बार फाग्ला फाग्लि मोनजाखानाय बायदिसो। आब' बिबारियावबो थांना फैखोब्रा। जों क'क्राझाराव थांनायालाय माथो गावसोरखौनो लामायाव लोगो मोनदों दहाय। ए नङा होननाया बावदोंसो ओमफ्राय दानो सफैथारबाय आरो आब'। फाग्ला सफैयाबा माथो बिसिखौबोथ' थानांगौ बावलाय। हा नोंहालाय बबेयावथ' थाङामोन? सिखिरिमोनाव थांदोंमोनलां गैया सिखिरिखौनो लोगो मोनबोआखिसै। सिखिरिखौलाय मानो नायनो लुबैखो नोंहालाय? गोबाव जाबाय नालाय नायनो लुबैदोंब्रा नुयैखाय। नागिरबाय था नोंहा सिखिरिखौ नागिरो ना गान्दुलाखौ नागिरबाय थायो। साव जाबो जोंहा थांसै।